जिसुनि अननाय जायखौ जोङो गुड फ्राइडे होननानै बुङो। जिसु ख्रिस्ट'आ गुड फ्राइडेखौ जोंनि गेजेराव मानो लाबोखो आरो गाव मानो थैफैखो? जिसुआ बा इसोरा जों मानसि जातिखौ एसेग्राब अनो, बे अननायनि सिनखौ दिन्थिनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ गाव संसाराव गावनि जिबनखौ बलिदान होफैदों। जिसुआ मिथिगौ गाव संसाराव फैनानै बुग्लिजागोन, सिथारजागोन, सैनांगोन, सुथुरफोरा बेबायदिनो गावखौ बुग्लिगोन। जिसु ख्रिस्ट'आ मिथिगौ, अब्लाबो गाव सैनांगोनखौ मिथिखाब्लाबो मानसिखौ जिसु ख्रिस्ट'आ बा इसोरा एसेग्राब अनो, नैबे बुस्थुखौ जोंनि गेजेराव दिन्थिनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ संसाराव फैबाय आरो बलिदान होफैबाय। बे जिसु ख्रिस्ट'नि सैनांनाया जाहैबाय मानसि जातिखौ जिसु ख्रिस्ट'आ अननायनि मोनसे सिन। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ मानसि जातिखौ अनोखाय जाहाथे बिसोरो पापनिफ्राय गोसो सोलायो आरो मोजां लामाजों थाबायो, नैबेखौ लामा नायनानै जिसु ख्रिस्ट'आ जोबथा अननाय, गावनि जोबथा अननायखौ होनानै गाव बुग्लि जानानैब्लाबो जिसु ख्रिस्ट'आ जोंनो सोरांनि लामाखौ दिन्थिदों। जायफोरा दिनै जिसु ख्रिस्ट'नि बे मोजां लामाखौ आवथायनानै आखिनानै लानानै जिसु ख्रिस्ट'नि उन उन यानि जिसु ख्रिस्ट'नि फोरोंनाय लामाजों जायफोरा थाबायलांगोन बिसोरो बासायजानायखौ मोनगोन। नैबे जिसु ख्रिस्ट'नि अननाय सिनखौ दिन्थिनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ जोंनि गेजेराव गुड फ्राइडेखौ लाबोबाय आरो गावनि जिबनखौ बलिदान होफैबाय। बे गुड फ्राइडेनि गेजेरजोंनो जोङो दिनै जिसु ख्रिस्ट'जों थाबायनाय साफ्रोमबो बासायजानायखौ मोननो हाबाय आरो बिनि गेजेरजोंनो जिसु ख्रिस्ट'आ जेरैबायदि जोंखौ जोबथा अननायजों गाव बुग्लि जानानैब्लाबो, गाव सैनांनानैब्लाबो, गाव थैनानैब्लाबो जोंखौ बासायफैबाय। जोंबो जिसु ख्रिस्ट'नि जोबथा अननायखौ जेरैबायदि मोनबाय, जों साफ्रोमबो बिदा फंबाय, बिब' बिनानाव, गावनि न'खरजों, गुबुनजों आरो ख्रिस्ट' सिबियारि साफ्रोमजोंबो जोबथा अनज्लायनाया जोंनि जिबनाव थानांगोन आरो जोङो खेमा होज्लायनाया जोंनि जिबनाव थानांगोन। जों निसलिया जानो मोननाय नङा, बेबिसारि खालामग्रा जों जानो मोननाय नङा, जिनाहारि खालामग्रा जों जानो मोननाय नङा, गुन्दा सिखाव दाखाथि मालायखौ थगायनानै जाग्रा जोङो बेबायदि जों जानो मोननाय नङा। मानोना जिसु ख्रिस्ट'आ अनज्लायनायखौ जोंनि गेजेराव लाबोदों आरो बे अनज्लायनायखौ फोरोंलांनो थाखायनो जिसु ख्रिस्ट'आ गावनो गावनि जिबनखौ दान होनानै अननायखौ दिन्थिलांदों। नै आं माबायदि अनो संसारनि मानसिखौ, यानि सुबुं माहारिखौ माबायदि अनो, आंनि जिबनखौ दान होनानैब्लाबो, बुग्लि जानानैब्लाबो आं नोंसोरखौ सोरांनि लामा दिन्थिफैनानै आंनि जिबनखौ दान होनानै नोंसोरखौ बासायनो फैबाय। बे अननायखौ जायफोरा सिनायनो रोंगोन बेयो बासायजागोन। आरो बे जिसु ख्रिस्ट'नि फोरोंलांनाय जे जिसु ख्रिस्ट'आ गाव इसोरब्लाबो गाव प्रार्थना खालामदों, गावनि जे प्लान लाखानाय, जे थैनो होननानै फैनाय, सैनो होननानै फैनाय, बुग्लि जानो होननानै फैनाय संसाराव बे बुस्थुखौ एसे दावथ्रोद होदो बा बोखारदो हायोब्ला फोरबो होननानै फोरोंलांदों। जाहाथे जोंबो बे प्रार्थनानि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'आ जेरैबायदि प्रार्थना खालामदों, बे प्रार्थनानि गेजेरजों जोंबो सोलोंनो हायो जे जोंनि जिबनाव माबा मोनसे समस्या फैयोब्ला जोंबो जिसु ख्रिस्ट' बादि आर'ज खालामनानै, फोरबो बे समस्याया फैगौ, जाहाथे नोंनि इस्सा बादि बे समस्याखौ नों बोखारदो, जोंबो सोलोंनो हानाय बायदि जिसु ख्रिस्ट'आ बेबायदि जोंनो गासैखौबो फोरोंलांबाय। बेखायनो जोङो जोंनि जिबनाव जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ जेरैबायदि जोबथा अनबाय, जोंनि जिबनावबो जों जोबथा अनलायनाया जोंनि जिबनावबो थानांगौ। जों ख्रिस्ट' सिबियारि साफ्रोमनि गेजेराव थानांगौ। अब्लासो जोङो मानो जिसु ख्रिस्ट'नि सोरगोनि भागिदार जों साफ्रोमबो जानो हागोन। नङाब्ला जोङो दानो थगायलायनाय, दानो जोङो बेबिसारि खालामनाय, दानो हिन्जाव गोदान गोसथोनाय, दानो बेबायदि गोबां बेबायदि गाज्रि खामानि मावखोमानाय, दाखाथि खालामनाय, मालायनि मोजांखौ नायनो हायो, सिखाव गुन्दामि दाखाथि खालामनाय, दायना जुगिना जादु मन्त्र खालामनाय, बेफोरबायदि गासै गाज्रिखौ जों लानानै जोङो ख्रिस्टियान जायोब्ला जोंहा मुंबो जिसु ख्रिस्ट'जों थांफानो हानाय, यानि जिसु ख्रिस्ट'नि गुना जोंनि जिबनाव थानाय नङा। बेखायनो आं गोबांथार बुंनो थांला। जोंनि जिबनाव जेरैबायदि जोङो जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय, जिसु ख्रिस्ट'आ जोंनो जोबथा अननायखौ होबाय, जों साफ्रोमबो जिसु ख्रिस्ट' बादि अनज्लायनायनि गेजेरजों इसोरनि लामाजों जों थाबायलांनि।